UPPL माने Urkhao Promote Private Limited. Urkhao Promote Private Limited हैथुए काखौ नाखौ दे रावनावबो सोङा बिसोर गोसो बायदि मावो रावबो सिभिल ससाइटिनाव सोङाखै मेलेमजिबि बर'फोरनाव सोङाखै सानसुमैफोरनाव सोङाखै हारसिङै गोसो बायदि मावदों प्रमदाल' बर' नामा प्रमदाल' लिडार नामा बिनि हुदाया बिराद गाज्रिखा लासिं सिं रोङा गारानो बिबो पास जायाखैनो माथो राजा जी अपनी शक्तियों का पूरा इस्तेमाल कर रहे हो लेकिन लौंडा यहाँ नहीं रुक मिथिनाय मथे पिएल' पासनो बोरैबा किरखमबा पिउ पास करिसेब्ला प्रमद बर' डांगरियाय हा ओइनि जे किबा आईएएस कोचिं करे यूपी जोबनायाव बे बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि मुथिखौ बोख्लायनानै प्रमद बर'नि मुथिखौ होगोन बे गावथैनायनि सिगांनो साइसआथ' बेबायदिनो जायखौ इउजिया होनबाय बेनो जागोन जायखौ प्रमदा होनबाय बेनो जागोन लरेन्सआ लकेल एमएलए बोरो लरेन्सआ बहा थांखो फालाय लाजि गैयियालाय बे मिथिया नामा बे आरएनबि हस्पिटाला मा जिनिस